हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलावहाय आरोबाव दिनै फिन बरायनानै लाग्रोलायबाय आइ होप स' नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ आंनि दिनैनि ब्लगानो जाहैबाय आं माखासे एसे इम्परटेन्ट खोथा लानानैहाय सावरायनो थाखाय फैदों ओमफ्रायो बहुत गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों बेफोरबायदि सावरायनाय ब्लग लाबोयैया ओमफ्राय दिनैहाय हरखाबै आङो सम मोननायलाय नोंथांमोनजों एसे रायलायनोसै होननानै माने एक्चुअलि बियो आंनि दिनैनि ब्लगानो जाहैगोन माने जायफोर नोंथांमोना माने ससियेल मिडियायावहाय फैनो बिराद एक्साइटेड बा मोजां मोनो आरो माने गावनि रोंगौथिखौ देखायनो बयबो मोजां मोनो स' बेनि बागै आइ होप स' आं सानो सोरनिबा थाखाय आरो खायफा मानिनि थाखायहाय एसे नलेजेबल जानो हागौ माने आरो बेजों लोगोसे आङो फंनैसो खोथा आंनि भिडिअनि थ्रुयै माने आंजों रिलेटेड आरो ना आंजों रिलेटेड थानाय आंनाव भिडिअसफोरावहाय लाइक कमेन्ट फैनाय बा माबा मोनसे लिरहरनाय बेफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो थाखायहाय दिनै बे स्पेसियेलि बे ब्लगखौ लाबोदों ओमफ्राय आइ होप स' नोंथांमोना जोबोदसिम नायलांगोन होननानै ओमफ्राय आसा थाबाय जोबोदसिम नायगोन होननानै आरो गिबियावनो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आसा थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन गासैबो फलोवार्सफोर बा गोदानै सोरबा जुदि आंनि दिनैनि बे ब्लगावहाय बे भिडिअसफोरावहाय हाबसनदोंब्ला अन्नानै काइन्डलि गावनिनो मानसि होननानै माने साबस्क्राइब खालामनानै हो आरो जायफ्रा अलरेडि दंखायो थेंक इउ रोजा रोजा आरो बेजों लोगोसे अन्नानै लाइकखौ हरनो दाबाव आरो ना एक्चुअलि नेटआथ' एनिवेज मानसिफोरा नेटखौ सालायखायो ओमफ्राय लाइकल' हरनायालाय माथो लस दं नङा होमबा स' दानिया जाहैबाय आङो दिनै माने फंनैसो माने खोथा बुंनो थाखायनो आङो बे ब्लगखौ बानायदों नालाय स' मोनसेयानो जाहैबाय न' डाउट जोङो बयबो सोरबा बहुत मानसियानो रोंखानानै फैयो बहुतानो रोंखानानै फैयो ओमफ्राय नलेज गोनांखा मिन्थिखानायखा बाट स्टिल देन आङो जायफोर खायफा मानि सोरबा रोङा नालाय स' आङो बेनि थाखाय एसे नलेजेबल मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों जिहेतु आंबो गोबां भिडिअस नायो मानसिफोरनि गोबां बिदिनो इम्परटेन्ट नट्सफोरखौहाय आङो माने गोसोआव लानानै आङो माने सोलोङो मानो होनोबा मानसिनि रोंगौथि मानसिनि सोलोंनाया जोबनो थाङा रावबो रोंखानानै फैया नङा होमबा स' बेनो जाहैबाय आंनि भिडिअआवहाय जेसेबां रिलेटेड कमेन्ट माने आं माने आथिखालाव आङो माने ब्लग्स लाबोनो हायाखै मानो होनोबा आं शर्ट्स भिडिअसफोरखौ बांसिन लाबोनाय जादों नोंथांमोना नुखादों जानांगौ आं ब्लगिं खालामनो हायाखै स' माने थेवबो आङो माने जिहेतु आङो बे प्लेटफर्माव फैबाय हिसाबै आंहा मोनसे नाजानाय दङ आरो आसा दं नोंथांमोन रायजो राजामोना आंखौहाय दैदेनलांगोन बा सापर्ट खालामलांगोन होननानै स' बेखौनो आं लानानै गोसोआवहाय मोनसे पजिटिभ माइन्ड लानानै फैखानायखा स' जायफोर नोंथांमोना नेगेटिभ स्प्रेड खालामनो नागिरो बिथांमोना आंनि ब्लग्सखौहाय दानाय अननानै ओमफ्राय आरो आंखौहाय नेगेटिभ कमेन्ट हरनानैहाय आंखौहाय गाहायाव लाबोनो नाङा आरो जेनेबा आं फैखायाबो आरो प्लास आं जेबो सानाखैबा आं जायफोरा आंखौ लिरदों बा बुंदों अपिनियन दङ लिरनो हायो अरजाया जेबो नङा बाट स्टिल देन आङो एज ए ब्रादार एज ए सिस्टार एज ए आंनिनो मानसि जिहेतु जों एखेयानो ना मानसि नोंनावबो एखेयानो बे थैयानो थै एखेयानो गयो नङा होमबा स' आङो बेहाय माने आङो बांसिन माने आङो शर्ट्स लाबोनाय जादों शर्ट्स मोसानाय थारमाने एक्चुअलि आंहा मोसानायाव इन्टारेस्टेड दङमोन ओमफ्राय लाइक आङो बिदि क्लास लानाय नङा आं माने मोजां मोनो आरो माने लाइक हेपि थानो मोजां मोनो संसारावलाय आरो मानसिनि जिउआवलाय गोबां जेंनाया दंखायो आरो बेबायदि नङा मानसिनि लाइफआव हिस्ट्रि गैया होननो हाया रावबो आंहाबो गोबां हिस्ट्रि दङ जिबनाव आरो गोबां लाइफआवहाय खस्थ' मोनबोनानै देरनाय जिहेतु आंनिया दायो रावबो पेरेन्टसबो गैया दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौहाय आंनि पार्सनेल माखासे खोथाफोरखौबो शेयार खालायबाय माने आंहा दा पेरेन्टस माने आंनि फादार मादार रावबो गैखालिया आरो आंनि बिग ब्रादार आंनि देरसिन बिदाबो गैला नोंथांमोना सोरबा माने जाय मानसिफ्रा आंनि भिडिअसफोरखौहाय नायबाय थायो बिथांमोना मिन्थिखागोन थ' आंबो सासे माने लाइक खस्थ'यै देरनाय मानसि स' माखासे खोथाफोरखौहाय आंबो माने गोसोआव नाङो ओमफ्राय आरो बुंनो लुबैयो आरो स' आङो शर्ट्स लाबोबाय थानायाव ओरैबायदि जादों माने
कमेन्टफोरा बिदिनो आं रावखौबो थांखिनानै बुङाखै ओमफ्राय प्लास माने अरजाया जेबो नङा माने आं जास्ट नेगेटिभ कमेन्ट खालायजानो बायो लोगोफोर ओमफ्राय बे नेगेटिभ कमेन्ट हरनायफोरनिसिम आंनि दिनैनि बे ब्लगा बेनो जाहैबाय माने आं हासबेन्डजों मोनथाम रिल्स होदों माने शर्ट्स होदों ओमफ्राय आंनि हासबेन्डजोंहाय शर्ट्स होनायखौ सोरबा बायदिया खायफा मानिया आरो माने नाम मेनसन खालायलिया आङो मानो होनोबा आं होनखाबाय बयहाबो राइट्स दं गावनि अपिनियनजों लिरनो हायो लिर जेबो नङा माने आङो माने नेगेटिभ बुस्थुखौ मोजां मोना आरो ओमफ्राय आङो इभेन आंनि ग्रुप्सफोराव माने वाट्सएप ग्रुप्स माबा मोनसे ग्रुप्सफोराव जाय लोगोआनो जाथों नेगेटिभ थट्स बा नेगेटिभ खोथा बुङोबा आं बेखौ डाइरेक्ट एग्जिट खालायखायो मानो होनोबा आंबो एसेबो मोजां मोना आरो प्लास आं मालायखौबो नेगेटिभ पइन्ट्स होनानै आङो गोसोखौ गाज्रि खालामग्रा बेबायदि नङा आरो मानो होनोबा आङो बयखौबो आवगायजानो लुबैयो बयबो आवगायनांगौ गोबां मानसिनि लाइफआव दुखु दं गोबां मानसिनि जिबनाव हिस्ट्रि थायो मानिबा खारनाव सोरबाया ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैयो आरो बेनि गेजेरजों आं मोनसे खोथा बुंनो सानो लाइमोन देरफुनाय देरफुनायल' नङा माने गोबाङानो गाव आं बुङो एज ए इउटिउबार आंबो सासे इउटिउबार हिसाबै आं बुङो आं फेसबुक पेजफोराव नुनो मोनो माने बेबायदि नङा कि नोंथांमोना माने जाय आरो ना खायफा मानिया आरो ना गाज्रि स्लें वर्ड्सखौनो माने एकदम स्पस्ट ससियेल मिडियायावहाय जाहाथे बुंनाङा माने आं मोजां मोना मानो होनोबा बेहाय गोबां आजिखालिनि जुगाव लाइक गथ'फोर मबाइलखौथ' गथ'फोरनि आखायाव थाखाथारो ओमफ्राय बेफोरबायदि ससियेल मिडियानि लाइक फेसबुक पेज बा जिखुनुआनो जाया मानो जाहाथे बयबो गथ'फ्राबो जाहाथे नायनो हायो बिदि स्लें वर्ड्सफोरखौ स्पस्ट बुंनायखौ आं एसेबो मोजां मोना आं एक्चुअलि आं मोजां मोनखाथारा आरो आङो जाय मानसिया स्लें वर्ड आं नुनो मोन्दों गोबां भिडिअस दङ जोंनिनो लकेल एरियासनि आरो माने पुरा माने डार्टी वर्ड्स माने गाज्रि माने सोदोबखौ माने स्पस्ट ससियेल मिडियायावहाय बाहायो आरो खिन्थु माने बेफोर बुस्थुखौ आं बाहायजानो बायो माने मानो होनोबा गथ'फोरा नायोना मबाइलखौ ओमफ्राय जिहेतु ब्लगार्स बा लाइक पेज सालायग्राफोर माने पाब्लिकफोरासो नायो नालाय नङा होमबा स' पाब्लिकफोरा नायनानै पाब्लिक नायो होननानै फेमिलि ज'बो जिरायनानै मालाबानि समाव नायगोन जाहाथे बयबो नायनो हायो माने नोंनि भिडिअसखौहाय बयबो ज'यै फेमिलियै जिरायनानै नायनो हायो बेबायदि आरो बेजोंनो लोगोसे रिल्स माने बेबायदि रिल्सआवहाय जोङो बार होनाय जायो पेजफोरा उफाय गैया जोङो मानो होनोबा जों दायो गोदान प्लास जोंना भिउ थाङा माने जोङो उफाय गैया जों डेलि आपडेट होबाय थानांगौ जायो मोनसे नङा मोननै नङा खायफा मानिया बुङो नायनोनो बालायलांबाय बेफोरबायदि बे एक्चुअलि बे नङा रायजोमोन बा आंनि लोगोफोर मानो होनोबा जोंहा मोनसे माबा थायो आरो ना माने स्टेप वाइज थायो आरोखि माने मोनसेनिफ्राय मोनसे जोङो माबा मा होनो स्टेपखौ एचिभ खालायनांगौ जायो स' जोङो बेखौ मोननो थाखाय माने स्टेप वाइज मानो होनोबा गोबाङानो ओरैनो फैयो मिडियायाव ओमफ्राय गोबाङानो साक्सेस जानो थाखायसो फैयो माबा मोनसे लामा अर्निंस खालायनो थाखाय सोरबा बायदिया माने बे लामाखौ नुहुरो आरो माने ससियेल मिडियानि थ्रुयै आङो फैसा खामायगोन होननाय आसा लानानै मिजिं लानानै गोबाङानो फैयो आरो स' आंनियाबो बेनो आरो ना माने आंबो मोनसे एचिभ खालायनो हागोन होननानै सिमां नुनानै आंबो ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैदों आरो नो डाउट गोबाव समबो लानो हागौ सोरहाबा सर्ट टाइमावनो एचिभ खालायनो हागौ बेखौ नोंथांमोना मिथिखायो ओमफ्राय बेनो जाहैबाय गोबाङानो कमेन्ट हरो नायनो बाबाय माने रिल्सफोरखौनो माने सोरबा बायदिया बुङो गावखौनो गाव एक्ट्रेस बायदि मोननानै लायो नामा ब्ला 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 आरो एक्चुअलि बे नङा लोगोफोर माने होनोबा जिहेतु आरो आं मोनसे नलेजनि खोथा जे बुंदों जे माने फेसबुक पेज होनदों नर्मेल फेसबुकआ आलदा आरो फेसबुक गोबाङानो मिथिखायो नलेज गोनांजोबखा वेल एडुकेटेड मानसिफ्रासो बांसिनानो ससियेल मिडिया प्लेटफर्माव फैखायो बाट स्टिल देन जाय आगैमोना जाय आंनि उन्दैफोर जाय आंनि गामिनि गथ'फोर सोरबा बायदिया बिनि प्रसेसखौ जायफ्रा रोङा बा मोनथियाबो जानो हागौ आं जास्ट ओरैनो आंनि रोंनायखौ जास्ट ओरैनो नोंथांमोनजों शेयार खालायनो होननानै आङो बे ब्लगखौ लाबोदों आरोना स' बेनो जाहैबाय जाय नोंथांमोना फेसबुक पेज खुलिदों माने जाय माने एसे माने बारा रोङा बा गोदानै आंबो गोदान जेनेबा बाट स्टिल देन माने एसे फरायनो हायो फरायनानै बुजिनाय फैयो फेसबुक पेजआ बयबो गोबाङानो मिथिखागौ बाट स्टिल देन आङो माने आंबो मिथियामोन माने आङो खालि रिल्स होबाय थायो बाट बे नङा रिल्स होबाय थाबानो जे नोङो साक्सेस जागौ गोबां स्टेप वाइज दङ बेहाय माने नोङो सेट खालायनानै लानांगौ आरो सेटिं खालायनानै लानांगौ ओमफ्राय जेरैहाय जोंनिया इउटुबनिया वाट्स टाइमा 4000
4000 hours complete जानांगौ बा बिसिबांबा घन्टा जेरै थायो आरोखि नो डाउट भुलबो जानो हागौ आंनि बुंनाया खिन्थु जोंनि फेसबुक पेजावहाय 60,000 मिनिट्स कमप्लिट जाथारनांगौ आरो माने 60,000 मिनिट्स आरोखि माने 60,000 मिनिट्सआ कमप्लिट वाच टाइमा कमप्लिट जाथारनांगौ आरो बिनि उनावसो नोङो जेनेबा फलोवाराथ' 5K जाथारखानांगौ बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ खिन्थु नैबे 60,000 मिनिट्सखौहाय गोबाङानो मिथिया जानो हागौ हयथ' मिथिखायो बाट आं मिथिनाय हिसाबै आं नोंथांमोनजों बेखिनिखौ शेयार खालामबाय ओमफ्राय आइ होप स' आंनि दिनैनि ब्लगा नोंथां सोरबा बिदिनो आरो जेनेबा साफा सानै मोनथियैफोरा एसे नलेजखौ मोनबाय होननानै आं साननानै लायो स' बेनोमोन गाइसमोन माने जोंहा फेसबुक पेजावहाय वाच टाइमा 60,000 मिनिट्स क्रस खालायनांगौ आरो प्लास ओमफ्राय 5,000K जाथारनांगौ आरो ना माने माबाया फलोवार्सआ बेनि उनावसो मनिटाइजेसननि अपसना फैयो आरोखि ओमफ्राय दायो आंबो जाखायाखै ओमफ्राय आङो नाजागासिनो दङ ओमफ्राय प्लिज लोगोफोर अननानै सापर्ट खालाय प्लिज आंखौ नेगेटिभ कमेन्ट्स दाहो लाइफआवहाय आंबो गोबां दुखु दाहाजों देरनानैसो फैनाय स' आङो बेनो आरो आंनि दिनैनि ब्लगा बेनोमोन आं फेसबुक पेजनि बागै बे जिहेतु टाइमिं माने टाइमखौ वाच टाइमखौहाय बारहोनांगौ बेखौ मिथिहोनो फैदोंमोन प्लास आरो आंनियाव रिल्स बानायनायाव कमेन्ट्स माने अभार जाबाय देखायनाया माने एक्चुअलि लोगोफोर आं देखायाखै आंना बेयो मोनसे खामानि आं साननानै लायो गासिबो जि नोङो खालामो बे मोनसे वर्क आरोखि आं खामानि मावनो मोजां मोनो आङो आथिं आखाइजों गाव खुद मावनानै जायो स' आंनि दिनैनि ब्लगा बेनोमोन रायजो राजा नोंथांमोन गोबांनि सायाव जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि बा गोसोआव नांबायब्ला प्लिज आंखौ निमाहा खालाम ओमफ्राय सोरनिबा थाखाय आंनि बुंनाया लाजाथाव जादोंब्ला लाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदिनो आंनि ब्लग्सखौ भिडिअसखौ नायलांबाय थाबानो जाबाय जा हायो आङो फिसा फिसा बेफोरबायदिनो भिडिअसफोरखौ लाबोबाय थानो ट्राइ खालामगोन नोंथांमोननि अननायाव मोजाङै मोजां थायोबा स' लोगोफोर आंनि दिनैनि गुसुं बे ब्लगा बेखिनियानोमोन ओमफ्राय जायफोर नोंथांमोना दिनै गोदानै हाबसनदों प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'सिगोन थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौहाय नेक्स्ट भिडिअआवहाय आरोबाव फिन सावरायलायबावसिगोन बा गोदान ब्लग लाबोबावसिगोन बाय बाय लोगोफोर थेंक इउ